आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनान जगासखौ बरायहरबाय ओमफ्राय जोंना दिनै गहपुराव लास्ट डे जों दिनै थांनोसै टिकेट मैयानो खालामखाबाय ओमफ्राय सानै नानि थांफागोन बेनिफ्राय बिसोर बावखुंग्रियाव थांगोननो ओमफ्राय जोंहानि न'आव थाहैथ'सिगोन आरो ओमफ्राय गाबोन बड'लेण्ड गारिजों थांगोननो बिसोरो जों गाबोन हगारहरनांसिगोन बिसोरखौ ओमफ्राय नै मोनसे खोथा बुंनो नागिरदों आङो दा जोङै सासे आलासि इसानी रुस्लालाहानि इसानाव ओंखाम जानो थांनो नागिरदों बापरे बेहाय थायै थायै ओरैबायदि पिटलि जाफिनबाय आं नायलायनाय माने इसानावथ' बांद्राय जायासैयानो ओरै खाथि खाथिनावनो जायै जायै मोनजालायबाव आलासिनाव जायनाव फैदों इसानाव ओरैबायदि फ्रि बिसोरनिथिंजाय आं बिराद मोजां मोनबाय आरो बिसोरनि ओमफ्राय मोनसे खोथा आरोबाव बे गथ'खौ आङो बिराद अननो ओंखारग्रा जाबाय फैनायनिफ्रायनो जाहानि नैजो ओरैबायदि लोगो पार्टनार ओमफ्राय ओरैबायदि दैथिङो बेयो गथ'खौ बिराद मोजां मोनो फरायनोबो बिराद गोरोंनो खिन्थु मिथिखायो बयबो बर'नि न'खराव माबायदि जायो फरायनो गोरोंबाबो किसुमान फाइनान्सियेल प्रब्लेमाव माबानो गोनां जायो आरो ओमफ्राय ओरैबायदि खोथा मानियो बे गथ'आ आं बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय बेनि थाखायनो आङो राजाखौ दैथिंबाय थानानै गांसे गस्ला लाबोलाय नों राजा गस्ला नों लाबोदो दे मोजां फरायदो राजा दे नायलाय माबायदि नांदो नायलाय आदा आं नोंनो गस्ला लाबोदो होन बिमायाबो आखाया माबा जानानै दं इसाना माबा आसि गोथां ना मा जानाय ओमफ्राय उनाव मैगं खाहैयो फानो आरो ओमफ्राय दिनैबो राजगर हाथायाव लांदों बिसोरो ओमफ्राय दा जोङो इसानाव ओंखाम जानो थांदों ओरैबायदि खोथा मानि बियो बिराद फरायनायावबो मोजां ना गथ'आ जि अननो ओंखारबाय आं ओमफ्राय गथ'फोरखौबो जि दैथिंनो हायो बियो बिराद मोजां दैथिङो आरो जोंहा राजायाथ' फुङावनो सिखारबानो इखौल' नागिरो ओइथिंजाय इसान नुवा थांनानै लिंहैलायो आदा दाब्ला नामखौबो दाब्लासो होनबाय नामा बेलेगसो आदा दाब्ला होनै नामखौ घन'नो नामा ओमफ्राय उनाव दाब्लासो दाब्ला ओमफ्राय लिंखांबाय आदा जाहानाव थांना गारि गिदिर दं जि मिनिथावसो दा थांनोसै इसानाव ओंखाम जानो ओमफ्राय उनाव सोरहाबा लिंबावदोंमोन दा जों दिनै थांनोसै नालाय दहायबो फुङाव साहा लोंनानै फैबाय आगै सासे लाहानावबो मैया लोंबाय आंथ' साहा लोङिया बिराद गोबाव जाबायमोन होजोंहाय मास मोनसेसो जाबायमोन गाइखेर साहा माने सिनिनि साहाखौनो एभयड खालामथ'दोंमोन आरो खिन्थु इहाय फैनानै आरो थाङाबाबो जाया ओमफ्राय लोङाबाबो जायाना गाज्रि मोनगोन ओंखायनोथ' थांबाय लोंबाय ओमफ्राय लोङै दा पिटलि जालांबाय ओमफ्राय ओंखाम जानो थांनो नागिरदों आदा रबि लाहाबो लेंहरदोंमोन मैयायो ओमफ्राय जों आरो माबा एयारफिल्ड बेरायहैबायना ओमफ्राय गोबाव जाबाय ओमफ्राय हराव आरो न' खाथियावनो इसानि बिहाव उन्दैना रुस्ला इसा उन्दैथारा ओंखाम जानो लिंबायना ओमफ्राय फिसानाव थांनो गोनां जाबाय थाङासै आरो आदा रबि मोनहानाव ओमफ्राय आदा रबि राहा आगै इसा गाज्रि मोननाङा दे नेक्स्ट टाइम फैबा नोंसानाव थांगोन एबार दा दिनै थांथ'नोसै जों दिनै थांनो सानदोंमोन आरो ओमफ्राय दा आरो टिकेटखौ मैयानो खालामखाबाय नालाय ओंखायनोथ' दा थांनाय जाथ'ला ओमफ्राय न'आव थांनोसै आगै इसा गाज्रि मोननांला नेक्स्ट टाइम फैफिनबा सियर नोंसानाव दा थांनोसै दे इसा आगै बाय दा ओंखाम जाहैगोनसै जोङो नै गासिबो फालि लानो बावदो थांसै जाहैनोसै गन्थङा जि बोरैबा जालायबाय आंना बोथोरा बोरैबाना फै थांसै फै ओइ हे जाया ओंखाम जाना फैनि र' Hey, thank you, boy. Thank you, boy. Yeah. Thank you, so good. Bisor saneyaबो थांफागोन बावखुंग्रि गर्ल बावखुंग्रियाव लोगो हमदो इसोरखौ क'क्राझारनि सेंग्राफोर नै बिबारखौ लांनो गोसो जादों लांगोन र' सियार बहायनानै दोनखादो खमाबा सियाराबो नै इसानि बाबाया बानायो इदि सियार जि आराम बानायखायोना जानोसै खबामनि दैदेननायाव नै बिथिंजाय बयलार नै दालि रानियाबो फैद' बिराद गेलेनो मोनो नैबे बालायाव इसानाव नुवाखैनो इसानि न'आव फैनानै इदि नोङो बुजागोन नोङो दा नोंखौ जानाय नङा इयो थांबाय ओमफ्राय इखिजाय जागासिनो नै दा अरि अरा जाथारदों बाला बेदर मोननायखाय आलासि फैनायनि सान्सावनो होखारो जानाया बिसोरो जि मालायनि न' माबाबाय होमबा ओंखाम जाबाय होमबा बेदर सानफ्रोमबो ओमफ्राय नै आइया जादो नोंहाबो
ओमफ्राय बाबाया गैया इसाना माबा लायनो थांदो फिसाजो आरो फिसाला लायनो थांदो उदालगुरियाव मैयानो इहासो जि ब्लगाव फैनो जाबाय थायोमोन ओमफ्राय गैया मानसियानो ओइ जालायबाय खबाम गोथाव ना गान्दा जलमोन ओमफ्राय उनावहाय बयलार जा आलु जि गोथाव संनानै जाहोबाय होमबा आया थांनोसै जोङो इसानिफ्राय जाखांबाय थांसै मालाबा फैबावगोन मालाय मैया इदिनदोंमोननो बाबानो नोङो थांनांला उदालपुराव आं गाबोन थांफानोसै बिहामजो मोजां होनदोंमोन गावहाबो बिराद गारि गाखोनो मोजां मोनखायो लांबाय मालाबा थांफानांगौ लांफानांगौ दे थाथ' गासिबो दे जाबाय दा जोंहा थांनोसै जानि फिसालाया माबायदिखा सर नुवाखै इदि गाखोयो सोरबा मानसिया साइकेलाव आंनो बेवाया गिफ्ट हरबायहाय मा होनो दख'ना गांसे नै दा आगै बेवाया हरबाय दे आंना बैसागुनि थिग मोसाथोंनानै ओइ माथो थाथ' गुमै मोना बाबा थांसै गुमै थांसै बाबा दे एबार नेक्स्ट टाइम फैबा थांलायनोसै नोंसानाव दा टाइम जायासै आं बिदि ससेसिम आंनो लिंथ'ना दोनल' नाम्बारखौ लानानै थांसिनो बिदिखौ मोजां लानाय जायासै गाबोनबो लानो हागौ नायदिबा हायासैबा गैला रावबो आं लानि फैसाखौ आं लानि रुसला गाबनो ओंखारदों हले थांसै थांबायना फैबायना बायबाय होननानै थांसै सानैखौ लाफाबाय जोंनि बाक्सायाव आर'नाइ लालायथारदो आदा गोजासो दा आगै नङा पुल मोनफैबाय स्टेसन टाइमा एसे दंबावो दसे गोबाव जनो नांसिगोन जोङो 1 घन्टायानो दंबावो 12:30आवसो ट्रेना एसे लेटबो जानो हायो लेटबो जालाबायोलै बे ट्रेना लकेल ट्रेना जाहैबाय नालाय जोंहा मैयानो रिजार्भेसन दानखादों नालाय टेनसन गैया चिप्स मालानो नै बेखौ जागोन आङो खिखौ फाफा सानो मा लागोन चिप्स ना बेलेग सेन्सिटिभ itu di bingo tadi bingo pani eta betul hilang banget les aja uncle chips black mana ya pani deh no ada itu lagi aru teri meri itu tadi इमान आराम खस्थ' खालामनानै ओइनिफ्राय सालाबबाय आं ओमफ्राय नै नायलाय खोलैजोबनानै होबाय आरो खोलैबाव नोङो इसाखौ आरो खोलैबाव नों थख्लाख्लानो साला आं सैफेराखैसो नोंखौ दानो बै फिनज्राब गारथिगोन नोंखौ गुफुरावनो नाङा आं खेवा दोन थोरा आं सा लोंसै इमान आराम सा लोंनोसै जेखौबो जागोन गुरि गुरि गैया इयो गोरा गोरासो आंनिसो इयो
गांहांबाय जोंना ट्रेना फैनो जाबाय आखायाव हम आखायाव हमखा आखायाव हमखा आखायाव हमखा आंनियाव हम आखायाव गाखोबाय ट्रेनाव ओमफ्राय जोंना सिटानो आपार गोजा जि इदिसो जना थांबाय रानिया उन्दुदो सिगाङाव रानिया बेगखौ लानानै थांबाय आं आरो इदि जिरायना थाबाय उन्दुबाय आंहा ओइहाय गोजौआव फैनानै माथो आरामथारलाय उन्दुनो होननानै सोरबा सोरबा दङ जोंनि इथिंजायबो दङ ओरैजायबो दङ ओमफ्राय सानै आरो नै उथिना होजायाखै हारसा नालाय बिसोरा उथिनांगासै आरो उन्दुगासिनो आरामसे दसे उन्दुलांनोसै ओइ जि लोरो लोरो गोलैजानो गिदों आं होनबा जि उन्दुफेराखै मोजांबो नांदो ओरैहाय मबाइलखौनो गोलैजानो गिगासिनो आङो जि हमथागासिनो एकदमबारे दासो मोनसे स्टेसन बारदों दा थांग्रोनोसै थांबाय थानोसै बारा भिडिअ लांलांला आरो मा भिडिअ लानो नै आंना जालायबाय दिनै स्टार्ट जादों दे आंना मुलि जायासैना आङो बे मुलिखौ जाबाल'सो एसे हामगानाय मोनो आङो ओमफ्राय आरो मुलिखौनो लाबासैना दिनै स्टार्ट खालामहैनोसै जानाय ओमफ्राय आंना डाइटिंआबो थालांबाय ओरैबायदि आं दालासे आरोबाव 5 केजिसो हामबायमोन आङो सेस थालांजोबनाय जाबाय दा दिनैनिफ्राय नङा गाबोननिफ्राय स्टार्ट खालामफिनसिगोन आङो गाबोन साननि 11:30निफ्राय खालामफिनसिगोन बिराद बोरैबा मोनो आं सानदोंमोन मा बावखुंग्रियालासे गावखौनो गाव 10 केजि खमायगोन आरो 5 केजि खमायबायमोन आङो सेस आलासि जानो फैनानै बैनावबो जानाय साहा कन्टिनिउ फुंनि बेलासिनि लिंफैबाय थायो मानसिफोरा उपाय गैया थांनांगौ जायो बयजोंबो मिलायनानै थानांगौ नङाबा रायलाय होनलाय गामि गंसेयाव फैबा बहाथो आलासिनि न'आवल' हाबसोना थाबाय थानोना खाथि खालानिफोरजोंबो एसे रायलायफानांगौ बेरायनांगौ गहपुरासो बेरायनो थाबोबाय गहपुराव फैनानै गहपुरखौनो नुफैयासै टाउनखौ नेक्स्ट टाइम सब गासैबो उन्दुदोंमोन आंना सनाया सिखारबाय जि आराम उन्दुलांदो खानाया रज'हांबाय मा खालामदों नोंसोरो जेबो खालामाखै ओइ दा गोग्लैगोन इयो गोग्लैसिनांगोन जाजोब्बाय दाबो मोनला ओरैबायदि लेट दिनै से 1 घन्टा दिले खन्दिकर है खन्दिकर लास्ट बेनि उनाव रङिया जाखो माबा रङिया सानबाय ना माथो जाखो नायलाय खनसे नोंनियाव बिलाय लांनांगौलै माबाखौ नायलाय मेपखौ जोंखौ नायदो ओंखारनोसो रेडि जादों ओंखारनो रेडि जाबाय जोंफोरा खन्दिकरलै इमान गिदिर रङिया स्टेसना खन्दिकरखौनो रङिया सानबाय मानसिफोरा दोखो ओंखारनो नागिरो आन्दायलायबाय जाबासो दसे रङिया मोनाबा ओंखारो नामा मबाइला तेखौ हरजायाबानो जाबाय लै लङिया मोनबाय लङिया गोलांखानि खिजाय सुदार' ओरैनो आंहा नोंखौ मेगन नुवाखै नायदां फाइनालि रङिया मोनबाय जोङो नै दा Este rongnya buat thằng này lên buat thằng nào buat thằng nào ini tuh son thằng pin kena thằng đàn lên đây sudah lewat
सोबाय एसे गोलाव थबनो नै आरि जाम्बा जाम्बा लाजिबाय थाना होदो नोङो साला ए इउसोरो उनाव दंना नेनो हायो इसोरना नाबा मालाय हौवायासो बोख्लायनांबाय ससे बासजों फैबाय ससे गारिजोंफ्राय दा रेस्टुरेन्टआव हाबफैबाय माबा मोनसे जानानै थांसै थांसै टपियालाय टपिया अबे ओइ मा जागोन नोङो हा पकरि माबा पकरिसो जानो नागिरबाय गुंग्रायखौ गाननो होलाय रानि फैगोन दा मोखां सुनो लुबैथारबायमोन आङो मोखां सिगां सुबाय आरो ओइ आं इखौ नायनोनो हायाखै दे मा आरोबाव